मा लिरखो बिटिआरनि 4.6 आव लिरना होबाय मा माने डिसिनो पावारखौ होनाय जागोन आरोखि माने सिरि एफा क्रुसियेल टाइमाव माने डिफेन्स बर'फोरा माने सिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि एफा गिदिर माने संगठना बिदि माने सिरि माने फंसे बाथ्रा बुङा व्हाइट बिटिसि एकर्डआव 5.7 आव दङ बिटिसि आव जे डिसिआ आउटसाइड फ्रम द पारमिं अफ बिटिसि ओंखारनाय बिटिसिनि एडमिनिस्ट्रेशननि बाहेराव डिसि एसपिआ बाहेरावखा बुंबाय थायो बर'आ आरो बिनि जानाखि पार्टिनि मानसिफोर बुंबाय थायो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै बे बाथ्राखौ दा बे बुंनाय रावा बेयो मोनसे राजनितिक बे मालायखौ दाय होनानै गावखौ मोजां मोनसे पजिशनाव लाबोनो थाखाय बुंनाय बे राजनितिक भाषा बियो बे दा बेफोरजों हयथ' सैथोखौ दाबायनोबो हायो मोजां जुदि मावोब्ला ओमफ्राय नंखायखौबो इस्टाब्लिश खालामनो हायो खिन्थु नों जुदि मोजाङै जुदि बुंनो हायाब्ला नोङो बाराद्राय नंखाय खोथा बुङोब्ला नोंनो हारसिं गावनो डाउन जाफिन थायो पार्टिनि नेता बेफोरावनो गाज्रि जायो आरो जुदि पार्टिया दावगानांगौब्ला बेफोरजोंनो दावगायो दा प्रमद बर'आ जे 17 बोसोराव हाग्रामाखौ जेबो मावाखै होनना बुंबाय बे बाथ्रानि सायाव रायजो राजाबो जथेस्थ' अबजारभेसन दङ स्टाडि खालामदों नुदों बुजिदों दा बेफोर नंखाय बाथ्राखौ जुदि प्रमद बर'आ इस्टाब्लिश खालामनानै गावखौ बिराद जाथि सेबक जाथिनि थाखाय मावदों होननानै दिन्थिनो नागिरदोंमोन हाग्रामा महिलारिखौ दाबायनो नागिरदोंमोन खिन्थु दिनै फैयै फैयै दिनै मा जाखो गुमैनानै जाफैबाय आरोखि नंखाय प्रमाण होबाय दा ओरैनो एसे सिगांनि बाथ्राखौ जोङो मख'नो हायो बे 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बुंनायनि एसे सिगां जों माने बुंनो हायो बाथ्राखौ जे बिटिसि सृष्टि जानायनि एसे सिगां बे हाग्रामा महिलारि आरो पि ग्रुपआ जे जि संग्राम खालामदोंमोन थै-थां जिउ गाननानै अस्त्र गैयानै आन्दलन खालामदोंमोन बेथ' हिस्ट्रिया बेखौ बयबो गनायगोन ना एक्सेप्ट खालामगोन ना आरो बिसोरनि बे थै-थां जिउ गाननानै जे अस्त्र गैयानै आन्दलन खालामबाय दा बिनि गेजेरजोंसो बिटिसि मोनबोदों 6 सिडिउल बिटिसि मोनदों बेथ' हिस्ट्रि बेखौ नों बोरै नंखाय होनना बुंनो आरो बे हिस्ट्रिया 6 सिडिउल मोननाय हिस्ट्रिया बर'नि थाखाय बिराद गिदिर बे माने गोसोआव लाथाव आरो बेखौ बर'आ जुगे जुगे बेखौ लिखित भाबै जारिमिन हिसाबै लिरनो गालांगोन आरो बर'फोरल' नङा गुबुनफ्राबो लिरलांगोन बे बर' जाथिया मा मोनखो मा मोनाखै आन्दलना बोरै जादों बोरै जायाखै बेखौ लिरलां गालांगोन गथिखे बेफोर हिस्ट्रि दा बे 6 सिडिउल बिटिसि मोनबाय हाग्रामा महिलारिनि नाजानायाव जादों बेथ' जों बाहायनाय बुंनाय बाथ्रा नङा बे हिस्ट्रिनिखौ बुङो दा बे 6 सिडिउल मोननायनि उनाव हाग्रामा महिलारिया नों फार्स्टआव नोङो माने बिटिसिनि टेरिटरिखौ नोङो उइदिन माने 6 मान्थ नोङो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थि खालामना लाबाय 6 मासनि गेजेरावनो आरो नोङो बिनि गेजेरावनो नोङो बे बिटिसिनि बाउन्डारि थि खालामनानै नोङो 40टा समस्ति थि खालामना लाबाय दा अब्ला नोङो बेनो मोनसे बिटिसि सासन खालामनाय मोनसे कनसेप्टखौ बे क्लियार खालामखादों दा डिस्ट्रिक्ट जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय दा बेजोंनो स्टार्ट जाबाय आरो बिनि उनाव इलेक्सन जाबाय दा बे हिसाबै बेफोर जिनिसा मावजेननायनि मोनसे नेरसोन आरोखि बियो हाग्रामा महिलारि मावजेननायनि नेरसोन आरो दा बेनो जारिमिन बियो दा बिनि उनाव नों फैबाय बिटिसि जानाय लोगो लोगो नोङो खामानि जेब्ला स्टार्ट जाबाय जोंनाव जेबो गैयामोन जों जेब्ला आन्दलन खालामजेनदों बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव 1987 बे समाव जोंहा दालां मोनसे गैया लामा मोनसे जेबो गैयामोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साखाथि फाखाथि लामाखौ जों बुंनो हायो सिम्बोरगावसिम थांनाय लामानि गैया जोंहा तिनालिनिफ्राय सिम्बोरगावसिम थांनाय लामानि गैया दालाङा बायजोबनाय आरो बेजों एखे थांनांगौ ओरै बन्दरगावसिम थांनांगौ सिम्बोरगावनिफ्राय बेबो लामा गैया नै क'क्राझारनिफ्राय बन्दरगाव थांनाय लामा बेबो गैया ओरै देबरगावनिफ्राय माने सिम्बोरगाव थांनाय लामा अरां दालाङाव बेबो दालां मोनसेबो गैया इभेन जोंनि नैबे लामायानो बे क'क्राझार टु बे कारिगाव लामानो बै समाव गैयामोन आरोखि बे बिटिसि फैबाय ओमफ्राय बिटिसि फैनाय लोगो लोगो बेफोर जालांजोब्बाय आरो गोबां दालां थुलां जालांजोब्बाय बेफोर आरोखि दा बे हिसाबै मावद्रायाखै होनना बुंनाया बेफोरखौ माने रायजो राजाफ्रा खोनासंनो बायो आरोखि हयथ' बुंमोन दस्रा लेंगुवेजै हाग्रामाया जेसेबां मावनांगौ मावाखै बायजोनो दाय होयोबा नोंहा दाय होनायनिबो नोंहा अधिकार दंमोन खिन्थु मावद्रायाखै होननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बेफोर मोनसे माने गाज्रि मोननाय भाब ओरैनो फैखादों आरो बे नंखाय बाथ्रा बुंनायदां मोनसे साननाय फैखादों दा नों मावद्रायाखै बाराद्राय नों मावाखै होननाय लोगो लोगो कुइसन जायोना
बे बड'लेण्ड इउनिभारसिटि बोरै जाखो सोर लाबोखो आरो बे मेडिकेल कलेजाव सोर लाबोखो आरो बे इन्जिनियारिं कलेजाव सोर लाबोखो बे CIT सोर लाबोखो आरो बिनिसोर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज कालचारेल कमप्लेक्स सोर लाबोखो दा बेफोरावथ' दिनै प्रमद बर'मोना प्रम खालामगासिनो दंना दा बेफोराव सोर बारायगोनलाय दा बेफोरखौ माने दोनखुमानो नागिरनानै नोङो नंथारै खोथा बुंनो नागिरब्ला रायजो राजा बेफोरखौ जुदि मिथिब्ला होनब्लालाय बे प्रमद बर'मानो मिथिया खोथा मिथियो बे कुइसन फैयोना आरो दिल्ली बादियाव नों मोननै गेस्ट हाउस लुबाय बेफोरथ' मोनसे मावनायनि मोनसे नेरसोन ना केलकातायाव नोङो गेस्ट हाउस लुबाय सिलिगुरियाव गेस्ट हाउस लुबाय बेफोरखौ मावनाय बेंगालरावबो हा दङ लुगोन बेवबो अब्ला बाराद्राय भाषा बुंनायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जे थगायसुला मिथिया खोथा बुंग्रा गावसोर दिनै माने इस्टाब्लिश जाबाय आरोखि नंखाय खोथा बुंग्रा होननानै दिनै रायजो राजाफ्रा दिनै मिथिनो मोनबाय आरोखि दा नोङो हाग्रामा मोनहा जि मावदों बेथ' अनेक लामा सामा जालांदों गेलेनायनि समाव दा बेफोरखौ बाराद्राय अस्टिकार खालामनानै नङै खोथाखौ इस्टाब्लिश खालामनांगौब्ला गावबो गावनि पार्टियाबो दिनै कुइसन जायो गावनि पार्टिया डाउन जायो बिनि इमेजआ नस्थ' जायो आरोखि नंखाय खोथाखौ नों हरदिन माने बुंनो नाङा आरोखि नों नंगौखौ बुंलां नों मा मावलांदों नंगौ बुं हाग्रामा महिलारिखौ मा दाय मोनदों बुं नोङो खिन्थु बाराद्राय एखेबारे बुंलाबाय थाब्ला सोर मोजां मोननो दा बेफोर आरोखि दा दिनै हाग्रामा महिलारिया BTC सिटल' लाबोबाय बर' रावखौ एखिदल सोना होबाय ओमफ्राय बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामबाय BTCनि ओमफ्राय हाग्रामानि समावनो बर' रावा BTCनि बाहेरायावबो माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय दा अब्ला एथ' गिदिर एचिभमेन्ट बेफोरो बे हिस्ट्रि बेखौ नों बोरै डिनाय खालामनानै जेबो मावाखै बोरै होनथारनो हागोन बेथ' भुल ना दा दिनै नोंनावसो कुइसन जायो दिनै नों मा मावा बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव नों 17 बोसोराव मा मावा दा दिनै बे उल्था रिभार्स जायो आरोखि कुइसन जायो दा जोंथ' नुदों बुंनो हायो बेखौ हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव सरि बे माबा मावनाय समाव BTCखौ सालायनाय समाव प्रमद बर'मोनहा माने प्रक्सि एक्सुवेलि मुभमेन्ट खालामदों बेखौ बयबो नुदों ओमफ्राय BTCआव इसेबां माने फान्ड फैदों थाखा फैसा फैदों बे थाखा फैसाखौ बड'लेण्ड रायजोनि नामाव बिसोर माने पार्सेन्ट लायै खांदों जेसेबां थाखा फैदों बिनि 10% फैसाखौ खमैनो मिनिमाम 10% फैसाखौ प्रमद बर'आ खांदों दा दिनै बिसोरो बे एक्स' अफिसाव गिदिं माने गारि घरा लायै लायै जादों बिसोरो दिल्लीयाव थांदों रायजोनि नामाव थांदों स्टार हटेलाव थाहैदों माबे फैसाजों थांदों हलाय बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे BTC डेभेलपमेन्ट नामाव फान्ड फैनाय बेफोरखौ आंथ' थांदों करापसन सोर खालामाखै देलाय करापसना बिदि स्टार्ट खालामदों करापसना बेनोथ' थाखा फैसा खांनानै जानाय बेनोथ' करापसन दा नों इसेबां स्किमनिफ्राय जुदि नोङो 10% जुदि खाङोब्ला बे 1000 कौटि जों मोनगोन दिनैसिम बे हाग्रामा महिलारि 17 बोसोर सालायनाय समाव 1000 कौटि थाखा BTCआ फैदोंमोन बिनि 10% जुदि दानोब्ला प्रमद बर'मोनहा बेसेबां पार्सेन्ट बेसेबां माने कौटि थाखा कालेक्सन खालामखो दा दिनै बिनि हिसाबखौ प्रमद बर'आ होनो हागोन होनायखाय हायोब्ला दाथ' बेखौथ' जों रायजोफ्रा मिथिनो लुबैयो 17 बोसोराव बेदि खामानि मावदों प्रमद बर'मोनहा फैसा खाङैखाय माने एक्सुनि नामाव आन्दलन खालामनाय बेबो प्रक्सि आन्दलन बेखौथ' हिस्ट्रि नोंनाबो हिस्ट्रि दिनै उरखाव माने सरि हाग्रामा महिलारिया जेनाखि हिस्ट्रि खालामबाय मोनसे बर' जाथि दानायनि हिस्ट्रि सिक्सटिस लाबोनाय हिस्ट्रि दिनै नोंनाबो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनायनि मोनसे नोंनाबो हिस्ट्रि आरोखि बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया नों आन्दलन खालामदों सिकिउरिटि लालायनानै आगसि आगदा बाये बाये एस्कर्ट लालायनानै नोङो आन्दलन खालामदों खुनु माने आन्दलनकारिया सिकिउरिटि लानानै आन्दलन खालामनाय हिस्ट्रियावनो गैया आरोखि दा दिनै प्रमद बर'आवसो जों नुबाय प्रमद बर' खालामबाय एखेबारे जोंनि समाव आन्दलन खालामबा जों एखेबारे रायजो राजाफ्रा जेरावनो मोनो गावजानाय लामायाव ओंखारबानो बुजानाय बेबायदिमोन सिटुवेसना आन्दलना मामोन बै समाव बेखौ बै समनि आन्दलनकारिफ्रासो मिथिगौ आरोखि हर सान उन्दुनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुनाय गोथैसालियाव उन्दुनाय दैमा दैसा सानस्रिनो बारनांनाय बेफोर आन्दलनखौ प्रमद बर'आसो लोगो मोनदों लोगो मोनाखै आरो बिनि आन्दलनाव बिदि जाखाखै बिनि आन्दलनाव आराम एखेबारे गारि लानानै एसि गारि एखेबारे स्करपिय' बलेर' लानानै आन्दलन खालामदों ओंखाम संजादों नेसनेल हाइवेआव आरामसे न'आव हेव हेव फेन माने फांखायाव उन्दुनो हादों बेदर ना बेदर जादों खिन्थु रायजोफ्राथ' बै समनि आन्दलनाव उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनावथ' रावबो न'आव थानो हायाखै रावबो आन्दलनकारि थानो हायाखै एथ' आन्दलन बे आन्दलना गिलु बालु आन्दलन बिसोर आन्दलननि माबाखौनो बिसोर बुजियाखै आन्दलना मा जायो
बिसोर बुजिदोंल' माथ्र' आन्दलन खालामब्ला ओंखाम मोनजायो माने अनला ओंख्रि बेदर संलायना जानो हायो आरामसे फुरथि खालामनो बे माने इमप्रेसनसो मोनसे माने समाव बर'आ होलांनो रायजोफोरनो आरोखि दा दिनै बेखौनो आन्दलन सानलायो बर'फ्रा आन्दलना बे नामा दा दिनै बे खौसे आन्दलन दा दिनै बेफोरखौ दिनै जों दिनै रोखा रोखा बयबो बुंनो हासै आरोखि दा नुबाय जोंनि आन्दलना खौसे दा बे 17 बोसोराव नों मा आन्दलन खालामा नों मा मावा दिनै बेसो कुइसन आरोखि दा दिनै बिथाङा बुङो मोनसे खोथा जे हाग्रामा महिलारि एखेबारे बिराद माबा खालामगोन दिनै करापसनखौ सिबिआइ इनकुवारि खालामगोन बेखौ जेल जाहोगोन होननाय रायजोफ्राथ' नंगौ सानोमोनबो बे जुदि दाय मावनानै जेल जाहैब्लाथ' मोजां बाथ्रा सिबिआइ इनकुवारि जायोब्ला मोजां बाथ्रा गोबां मानसिया नंगौ सानदोंमोन खिन्थु बेबोथ' नोंनि बुंनाया फल्स जाबाय दिनै नंखाय खोथा बुंदों दाथ' नोङो प्रमान जाबायना मा खालामाखै दालाय नों जे सिबिआइ इनकुवारि खालामगोन होनलायदोंमोन नोङो जेल जागोन होनना बुंदोंमोन बिराद गोरा बुंदोंमोन मा खालामखो दाथ' माथो जेबोआनो जायाखै मा जाखो आरो नों नंखाय बुङै बुङै रायजोखौ मिनिस्टार खालामबोदों दिनै बिदि प्रमान जाबाय आरोखि बेसो ओमफ्राय दिनै नों बे बिटिसि माने नांला होननानै नों बिटिआर एकर्ड खालामबाय बे बिटिआर एकर्डआवलाय माथो दं बिटिआरखौथ' जेबोआनो गैया बे रायजोफ्राथ' दिनै बुजिबाय नोंसोर बे बिटिआर एकर्डखौनो बिराद गिदिर होननानै बुंनो लादोंमोन बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया दा दिनै नोंसोरसो कुइसन खालामो दिनै जे नोंसोर एथ' गिदिर आन्दलन खालामनानै बिसोरो एफाग्राब माने बे माबाफोरखौ अस्त्रफोरखौ नों सारेन्डार खालामनानै दिनै नों मा लाबोखो मा मोनखो माने बर'फ्रा दिनै बेसो कुइसन जाबाय दिनै नों मा लाबोखो माने माबाया हाग्रामा महिलारिया 6 सिडिउल लाबोबाय नोंनि बिटिआरआ 6 सिडिउल ना नोंखौ 6 सिडिउल लाबाखै नोंखौ मा बेलाय माबे कनस्टिटिउसननि माबे धाराजों बे बिटिआरखौ एकर्ड खालामनाय जादों नोंखौ खुनु मेनसन गैया मा दं बोरो दा हरैस नोङो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनानै नोङो बे बिटिसिनि मोनखानाय पावारखौ माने डाइल्युट खालामनो थाखाय बेखौ चेन्ज खालामनो थाखायसो नोङो बे बिटिआर एकर्डआव लिरबाय नोङो रायजो नाङा होननानै लिरलाबायबाय नोङो माने बिटिसिखौ नोङो जेराव आइएस माने अफिसारफ्रा सालायो एसएस अफिसारफ्रा सालायो बेयावनो सासे सिअजों माने बिटिसि सालायनो थाखाय नोङो माने एकर्ड खालामनानै लानानै फैबाय बिटिसिखौथ' सेक्रेटारिखौ सालायोना बे सासे माबाल' सालाया सिअआनो सालाया जेरै पन्सायत लेभेलावसो बेखौ जायो दा बेफोर आरोखि दा दिनै गामि दानखौनो लाना फैबाय नोङो जे 3.2 बिटिआर एकर्डआव बेयाव नों बिटिसिनि मोनखानाय गामिखौ दानख'नानै नोङो एकर्ड खालामना फैबाय मा जाखो बे अब्ला नोंनि बिटिआरआ बिराद गिदिर जानांगौआ मानो बोरै नोङो बिटिआरखौ सिमाखौ मानो फुदुंनानै लाबोखो नोङो मानो फुदुंनानै लाबोखो मानो बिसिन खालामनानै लाबोखो नोंनि गिदिरा बेनो जाबाय नामा बोरो दा दिनै बेखौ लानानै दिनै क्लियार बुंनो हाया दिनै बिसोरो बिटिआर एकर्डआ मा दं मा गैया बेखौ दिनै गुवार लेभेलाव सावरायनो हाया दिनै एबसुलि प्रेसिडेन्ट दिफेन्स बर'मोनहाबो सावरायनो हाया दिनै हयथ' बिसोरो एग्जिकिउटिभ बिथिङाव गावसोरनि एग्जिकिउटिभ बिथिङाव बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया बिसोर सावरायाखै बुंनो हायाखैसो हयथ' एबसुलि सेंग्राफोरनो ओंखायनो दिनै एबसुलि सेंग्राफ्रा मिथिया आरोखि बे कमप्रेहेनसिभ फाइनाल सलिउसना मा होननाय जायो बेखौ मानो लिरनानै लाबोखो बेखौसो बुंनांगौमोन क्लियारफाइ खालामनांगौमोन बेखौथ' क्लियारफाइ खालामनो हायाखै बिसोरो बे गामि दानख'नायनि माने क्लजखौ मानो सोसनखो बेखौ क्लियार खालामनांगौ बेखौ क्लियार खालामनो हायाखै बिसोरो दा दिफेन्स बर'आ बुंबाय मा बेखौ जोंनि जेब्ला डिबेट खालामनो नागिरो खोथानि गैला बुंनो जेबो गैया लिरफादों होनना बुंबाय नायनायसाय सासे एबसुलि प्रेसिडेन्टआ एथ' गिदिर एकर्डखौ नोङो जेराव हम मिनिस्टारा सहि होबाय दा बे एकर्डखौ नोङो लिरफादों होनना बुंबाय अब्ला बेखौ बेसेबां फोथायखेबस नायदो सासे एबसुलि प्रेसिडेन्टआ लिरफादों होनना बुंनाया बेबो एसे थगायसुला माने प्रमद बर'जों दिफेन्स बर'जों सेम होनजायो आरोखि सानै बिदा फंबाय एखे थगायलायनायनि थाखाय मोनसे माने परिकल्पना खालामनानै फैनाय बिसोरो जाथिखौ माने बिटिआर सुक्ति खालामनानै बोरै थगायनो आरो बोरै पावाराव फैनो एसे जाबाय बिटिआर एकर्डआनो लिरफादों दानिया बिटिआर एकर्डआवनो माबानो गैबावासो होनबावदों गामि दानख'नाय सुक्तियानो गैबावानो बिदि होनबावदों बियो दा बेबायदि आरोखि दा दिनै एबसुलि सेंग्राफोरनो बे बुजायनांगौमोन जे गामि दानख'नायनि माबाखौ मानो लिरनानै लाबोखो बेखौ बुंनांगौसो लिरनो हायाखै बेखौ बुंनो हायाखै बे बुंबायबा बे लिरफाबायसो आरो नों फारसेथिं नोङो दिफेन्स बर'मोनहा बुंदों एखेबारे प्रमद बर'आ बुंदों जे बिसिनि पावाराव फैबाय दिफेन्स बर'आ बुंदों बिसिनि पावारा बिटिआरआव फैबाय बिसिनि पावारखौ मोनबाय एसटिनि पावारखौ जों मोनबाय पार्सेल जों दा मोनबाय जों गोसो जाबानो दा डिसिएसपिखौ जोङो 1 मिनिटाव जों बिसोरखौ दा माने ट्रेन्सफार खालामनो हायो ओरै होननानै दुगा बुंबाय रायजोफ्राथ' नंगौ सानदोंमोनबो
थाब नंगौखौराव बुंदों नामा पावारफुलमोन नामा ओरै सानदोंमोन खिन्थु मा लिरखो बिटिआरनि 4.6 आव लिरना होबाय मा माने डिसिनो पावारखौ होनाय जागोन आरोखि बिटिसिनि पावार थाखानायखौ डिसिनो हरनाय जागोन बेनो खामानि मावनो होनाय जागोन बे लिरबाय आरोखि 4.6 आव फरायबानो जायो रायजोफ्रा होमबानो मोनो आरोखि मा लिरदों दा दिनै बेखौनो बुंबाय मा डिसिनि पावाराव फैबाय एथ' मिसौलाय एथ' मिसा खोथा बुंग्रा डिसिखौ बाहायहाबाय नोंसोर डिसिनि पावार हरदों बिटिसिनि पावारखौ डिसिनो हरबाय बेखौनो बुंबाय डिसिखौ जों बाहायहाबाय डिसिया जोंनि मायाव पार्सनेलि माने बिटिआरनि आन्दाराव फैबाय नै बिसोर बर'मोन रावा बिथां मिसा खोथा बुंग्रा बिथां मिसौलाया उल्था आरोखि हयरेज बिटिसि एकर्डआव 5.7 आव दङ बिटिसिआव जे डिसिया आउटसाइड फ्रम द पारभिउ अफ बिटिसि ओंखारनाय बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसननि बाहेराव डिसि एसपिआ बाहेरावखा बिसोर दांनो मोनखाया माने बिसोरो ल' एन्ड अर्डार कन्ट्रलिं सिदाखौ दङ आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बिसोरो बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थानायखौ बिटिसिआ बाहाया दा क्लियारखा बिटिसिआव खिन्थु बिसोरो ओरैनो लिरनानै लाबोबाय दानिया बिटिसिनि पावार हरगोन बिटिआरआ डिसिनि पावार हरगोन दा बेखौनो बिराद गिदिर एकेबारे डिसिखौ जों बाहायहाबाय होनना बुंदों दा बेफोर मिसननिया थगायनाय एथ' गाज्रि मिसा खोथा बुंनाय दा बेफोर मिसा दिनै रायजोनि राजाफोरनि गेजेराव रोखा रोखा दिनै माने नुजाबाय बिसोर थगायदों बिसोर मिसा खोथा बुंदों दिनै बेखौ रावबो माबाला आरोखि दा गावसोरसो दा प्रश्न खालामो जे दे दाथ' आंबो मोनदों माखासे सार्कोलाव जेनेबा बेंटल सार्कोलनि आन्दाराव माखासे हा माने नान ट्राइबेलफोरनो होनाय डेभेलपमेन्ट होनाय जों मोनदों आरोखि 46 माने जेनेरेल कास्टनो होनाय आरोखि दा 46 फेमिलि दा बेखौनो जों प्रश्न खालामो जे 6 सिडुल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाजों दाजानाय बे 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरियायाव खुनु नान ट्राइबेल मानसिया माने हा मोना दा दिनै बेंटल सार्कोलनि आन्दाराव फेरेंगाया दिनै माने 46 फेमिलिनो जेनेरेल कास्ट मानसि आरोखि जेनेरेल कास्ट दं आरोखि जेनेरेल कास्ट बिदिनो दिनै हानि एलटमेन्ट होबाय आरोखि माबोरै होखो 6 सिडुलखौ बिदि मोना थारमाने नोङो इलिगेल भाबै 6 सिडुलखौ भायलेट खालामनानै नोङो दिनै भट गैयिनि थाखाय नोङो माबा होना होबाय आरोखि जेनेरेल मानसिफोरनो होनाय जाबाय दा बिसोर दल दामगासिनो दं जों माने हा होगासिनो दं हा होगासिनो दं दा हले ट्राइबेल मानसिफ्रा जेराव दङ गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय ट्राइबेलफोर दङ बे गभर्नमेन्ट हा होन कास्टआ जेराव थाया मानो दा बिसोरनो नायै नायै हाखौनो होनांगौ बिसोरनो दा बिसोरनो होआखै बिसोरो खिन्थु बे जेनेरेल मानसिफोरनो हा होबाय खिन्थु 6 सिडुलावथ' बिदि मोनथ्रा दा बेंटल सार्कोलाव बिदि जादों आरो बेल' नङा उदालगुरियावबो जों बेखौ नुदों आरोखि उदालगुरियावबो गोबां माने जेनेरेल कास्टनो माने जेरै मानसिफ्रा हा मोना बिसोर हा होगासिनो दं आरो बिसोर माने दल दामै गिदिंगासिनो दं जों एथ' हाजार दिनै हा होबाय एथ' हाजार जों माने हा गैजारिफोरनो हा होबाय खिन्थु सोरनो होदों बेखौ दिनै बिसोर माने बुंना होनाय जायो जों आर्टिकेलाव जों मोनबाय लेखाखौ जे जेनेरेल मानसिफोरनो हा होदों आरोखि दा गथे जों बेखौ अप'ज खालामो बेखौ केन्सेल खालामफिननांगौ आरो जेसेबां बर'फोर दं बर'फोरनो हा गैयि मानसिफोरनो हा होनांगौ बेथ' नंगौ एखेबारे दिनैसिमबो एफा गिदिर बे सेन्सिटिभ इस्युनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा फंसे बाथ्रा बुङाखै बिसोरो बुंनांगौमोन दिनै जोंहा जिहेतु माने 6 सिडुल एरियायाव नान ट्राइबेलफ्रा खुनु हा मोना हा ट्रेन्सफार जाफिननाव डेभेलपमेन्ट जाया दिनै बे खेथ्रआव दिनै जुदि माने जेनेरेल मानसिफोरनो नान ट्राइबेल मानसिफोरा हा होदोंब्ला बे इलिगेल बेखौ दिनै आवाज दिखानांगौ बर'मोना डिफेन्स बर'मोना बे डिफेन्स बर'मोना फंसे बाथ्रा बुङाखै साइलेन्ट आरोखि सेन्सिटिभ इस्युआ हानो हा गैयाब्ला नों बहा थांबालाय हानि जोंनि थैजोबनांगौ आरो हाखौ जों उद्धार खालामनांगोन आरो बे हानि थाखायखौ जोङो आलादा रायजो बिदों आरो दिनै आलादा रायजो बिदायनि उनाव जुदि जों 6 सिडुलनि उनाव बे 6 सिडुलनि उनावबो जोंनि हा जुदि निरापद जायाबा रैखाथि गोनां जायाब्ला अब्लालाय जों बहा थांबावनो दाथ' दिनै एखेबारे बुंगासिनो दं फेरेंगाया अपेनलि जोङो बर' थासान्दि समाव खुनु माने नान ट्राइबेलखौ बेल्ट ब्लकनिफ्राय होखारा होनना बुंदों आरोखि एथ' जघन्य मानसि बे नुवाखै बे थारमाने आयेनखौनो भायलेट खालामबाय आरोखि बेहा आयेनजोंबो खुनु सोमोन्दो गैया बे भटजों सोमोन्दो गैया नोंखौ मानो थाखाय हरदोंमोन फालाय बिटिसिआवलाय नोंखौथ' आयेनखौ मावनो थाखायसो हरदोंमोन हा हुनि निरापत्ता होनांगौ
आयेनखौ मावफुं नोंसोर होननानै हरदोंमोन दिनै नोंसोर आयेनखौ मावनो नागारै आयेन सिफायनो थाखायसो नोंसोर थांबाय थारमाने बे हा माने हानिफ्राय जों खुनु दिन माने नान ट्राइबेलखौ होखारनानै माने जों नोंसोरो आयेन सिफायनाय आयेनखौ सिफायनानै इलिगेल भाबै मानसिफोरखौ नोंसोरो दिनै जायगा होनाय बिसोर दा दिनै बेखौनो जों बुंनो लुबैदों दिनै आङो दिनै बेफोरबायदि मानसिखौ थानो समायबावनो जाय फेरेंगा मोनहा जों अपेनलि बुंबाय जे जों खुनु रावखौबो जों सासेखौ होखारनांबाय बेबायदि मानसिखौ जों दिनै जायगा होबावो नामा ओंखायनो दिनै बर'फ्रा दिनै बयबो दिनै सांग्रां जाना फैयो दिनै बिसोरखौ जों जायगा होनो नाङा दिनै बिसोरखौ जों दा उल्था गावसोर होखारनांगौ जों बर'नि निरापत्ता खालामनो रोङाखै बर'नि रैखाथिनि जेबो बेब'स्था खालामनो रोङाखै बरंस बर'खौ जायगा जायगा होखारनाय गोबां जायगायाव फेरेंगानि समावनो होखारदों आगोल सरकार समाव बा बिनि आगोलफ्रावबो बिटि जानायनि सिगांबो बर'खौ खुनु जायगायाव होखाराखै खिन्थु दिनै माने बर' फैनाय समाव फेरेंगा माने दिनै फरेस्ट माने बिफाननि इएम जानाय समनिफ्राय गोबां बर' मानसिखौ होखारबाय न' बां सावबाय मोदै रज'ज' गाबनांबाय दिनै बे बर'फ्रा थांनानै थानांगौ बे थांनानै थानायनि मोनसे दिदोम मोनसे माने सिद्धान्त गैयै जाबाय आरोखि होखार जासि मा जागोन मोनसे सिद्धान्त गैयै बे रोखोम अबस्थायाव दिनै दोनबाय माने हारिखौ आरोखि दा बेबायदि जुदि फर्जायाव लाबोब्ला दिनै उल्था जोंनि बर' जाथिया ज' जाफिननाय गासिबो खौसे जानानै बिसोरखौ दिनै जों शिक्षा होनांगौ बे बिसोरखौ जोङो दिनै जाहाथे होखारनांगौ दोननो नाङा आरो बिसोरखौ दोनोब्ला जोङो बिसोरखौ जुदि माबा मोनसे खारनाव जुदि जों होयोब्ला जिउ गांसोमखौ जों फिसिनाय बायदि जागोन गतिके बे मानसिखौ जों दोननो नाङा दा बे फेरेंगा मानसिया बिटिसिनि सासे इएम जानो समाय नामा बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा बिखौ अननो रोङै बिसोरखौ होखारनाय बिसोर खेला गेलेनाय बेबायदि मानसिखौ जों जायगा होनो हायो नामा गतिके होखारनांगौ बिसोरखौ दोननो नाङा एबा जेरावखि दाराया बेखौ जोङो खुनु दिन साफ्रोमबो बर' मानसिया भट नाङा बेखौ देरहा होनो नाङा एखे जोङो बेखौ होथारनांगौ दाथ' जों खोनादों नै बे हाग्रा ओनसोल आरोबाव नै बे आयना बाजार हाब्रु सोरां बाजार बिथिंजाय दिनै जाय मानसिया फरेस्ट विलायर्स एक्टनि आन्दाराव गोलैखायो एखेबारे 2006नि सिगां थानाय जायफ्रा रेकर्ड दंखायो लेखा दं जिउ खहा होलांनाय बेबायदि मानसिखौ दिनै होखारनाय दिनै माने जिउ खहानि नटिस हरदों थांदों दिनै वाइल्ड लाइफआव हाबबाय बिसोर हाया बे हाखौ मोना होननानै सिगियो खालामदों दा बे अबस्था जागासिनो दं आरो हा हो नोंसोरो ट्राइबेल मानसि ट्राइबेलआ अधिकार दं बे हाया ट्राइबेलफोरनिसो दा दिनै ट्राइबेलखौ सिगिथ' खालामनाय ट्राइबेलखौ माने हा मोननायनिफ्राय बंसित खालामनाय गुबुन हारिनिफ्राय ट्राइबेल हाखौ सेख'नानै हा होनाय दिनै बेफोरनि थाखायनो जों दिनै रायजो राजाफ्राबो एक गट जानांसिगौ खौसे जानांसिगौ आरो इसिबां माने दा दिनै इलिगेल भाबै अना ट्राइबेलफोरनो हा होदों बे ट्राइबेलफोरनो माने हा होआजासे मालाया हा होनायखौ दिनै दिफेन बर'मोनहा दिनै बुंनांगौ जों बेखौ लुबैयो दिफेन बर'मोनहा आवाज दैखानांगौ मानो सिरिफालाय दिनै बयबो नेगासिनो दं मानो सिरि एफा क्रुसियेल टाइमाव माने दिफेन बर'मोनहा मानो सिरि नोंराय बर' फरायसा आफादनि एफा गिदिर माने संगठना दिनै मानो सिरि मानो फंसे बाथ्रा बुङा दा बेखौ बयबो लुबैदों बुंनांगौ बिसोर माने थांखि लानांगौ